दा जों दिनै बे बाथ्राखौ बुंगासिनो दं दिनै बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव दिनै बिटिसिआ जोबगासिनो दं फोजोबनो लाबाय जों बे बाथ्राखौ बुंगासिनो जोंनि खिन्थु दैदेनगिरिफ्रा दिनै बुजियाखै जोंहा बिटिआरानो बिराद गिदिर बिटिसिआ जोब्बाय होनलादों बिटिसिआ बोरै जोबनांगौ बिटिसिआ 6 सिड्युलजों दानाय पार्लियामेन्टआव बेखौ आयेन पास खालामना लाबोनाय बियो नों बिनि दारि खमाखौबो नों सोलाय हाया नोंनि बिटिसिआ जोबनाय मिन्स नोङो नोंनि 6 सिड्युला जोब्बाय नों बिटिआर लाबोनाय मिन्स नोंहा खुनु बेयाव जेबो गैया बिटिआराव नोंहा खुनु माने आयेनजों नों बे बिटिआरखौ माने बानायनाय जा इन्डियान कन्स्टिटिउसननि खुनु प्रभिजनजों बे बिटिआरखौ बानायनाय जायाखै गथे बे बिटिआर माने नों बिटिसिखौ सेस खालामबाय बिटिसि सेस जाबाय माने 6 सिड्युला जोब्बाय निउज मिडिया पार्सनफोरखौ आङो बयखौबो बरायबाय खुलुमबाय आरो लोगोसे रायजो राजाखौ खुलुमनाय जाबाय आं दिनै माखासे सिरियास जेंनाखौ लानानै मोनसे माने खेंफोरथि बा बिबुंथि होनो नागिरदों रायजो राजा माने जाहाथे मिथियो दा बाथ्रा जाबाय जों रिसेन्टलि 30/9/2024 बेयाव मोनसे स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय अर्डार ओंखारदों बे अर्डारखौ पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि डेपुटि सेक्रेटारि गभर्नमेन्ट अफ आसाम बे हरदों अर्डारखौ बे अर्डारानो जाहैबाय जे दिनै आसामनि इसिबां माने ब्लकफोर दङ बे ब्लकफोरखौ रिकनस्टिटिउट खालामनाय जागोन होननानै अर्डार होदों ओमफ्राय आसामजों लोगोसे बिटिसिखौ हरनाय जादों आरोखि दा जोंहा बुंनांगौआ बेनो बिटिसिआव दिनै आसाम गभर्नमेन्टआ मारै हस्तक्षेप खालामखो मानो हाबफैखो बाथ्रा बे आसामाव नोंसोर थायोमोनब्ला आसामाव नोंसोर मा डिसिसन लायोब्ला नोंसोर माखौ दाफामनो नागिरदों माखौ सोलायनो नागिरदों माबे ब्लकखौ नोंसोरो रिकनस्टिटिउट खालामनो नागिरदों बे नोंसिनि बाथ्रा आसामनि बाथ्रा जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु बिटिसिनि ब्लकखौ रिकनस्टिटिउट खालामनो नागिरनाय बे इलिगेल आरो बे माने बिटिसिनि 6 सिड्युल प्रभिजननि बे एनटिपि बे एगेन्स्ट द प्रभिजन्स अफ 6 सिड्युल दा बेखौनो गनायथाव जानो हाया बेजों जोंनि बिटिसिनि आयेनखौ सिफायनाय जादों दा जों बयबो मिथिगौ जे बिटिसिआ माने 6 सिड्युल दानाय आरो बे लेजिस्लेटिभ एडमिनिस्ट्रेटिभ जोंहा पावार दंखायो आरो जोंनो गासै 40 साबजेक्ट्स जायनाखि जोंनो हरदों बे 40 साबजेक्ट्सखौ जोंनो मावफुंनो थाखाय जोंनो माने एजिकिउटिभ जोंनो हरदों एडमिनिस्ट्रेटिभ जोंनो हरदों आरो लोगोसे लेजिस्लेसनबो जोंनो हरदों आरोखि आरो लोगोसे बे 40 साबजेक्टखौ जों मावनो थाखाय जोंनो फान्डबो जों हरदों गभर्नमेन्टआ बिटिसिआव जायनाखि फान्ड हरदों बेखौ बिटिसिआ गावनो गोसोबायदि बाहायनो हायो बेबायदि दं आरो लोगोसे बिटिसिआव जायनाखि माबा पलिसि लानांगौब्ला माबा मोनसे आयेन बानायनांगौब्ला बिटिसिआ गावसोरनो खालामनो हायो दा बे खेत्रआव दिनै जुदि प्रयजन जुदि जादोंब्ला बिटिसिआव ब्लकफोरखौ दाफामनायनि दा बिटिसिआ लागोन बेखौ बिटिसिआ पलिसि लागोन खिन्थु दिनै बिटिसिखौ इगनर खालामनानै बिटिसिखौ बाइपास खालामनानै दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बे रोखोम अर्डार होबाय दा बे 6 सिड्युला बायबाय होनना बेखौ प्रमान होनाय जायो आरोखि माने 6 सिड्युला गैया आरोखि माने दानि बे बिटिसिआ नामावल' बिटिसिसै बे माने प्रेक्टिकेलि बे दा आसाम गभर्नमेन्टजों सासन खालामजानाय रुल खालामजानाय बे बिटिसि जाबाय बे नैबे ग्लारिं एग्जाम्पल बे नैबे अर्डारानो ग्लारिं एग्जाम्पल आरोखि उदाहरन बे दा बेखौ जोंनि लिडारफ्रा गोथौयै साननांगोन जों बेखौ दिनै अपज खालामनांगोन दा दिनै बेयाव हरनाय बादिब्ला जों दिनै बिटिसि एरियायाव माने आसाम बादिनो जोंनोबो गार्जेन मिनिस्टार जों हरदों बिटिसि एरियायावबो गार्जेन मिनिस्टार हरदों दा जोंनो क'क्राझार आरो चिराङाव जोंनो इउजि ब्रह्मखौ जोंनो हरदों उरखावग्रा ब्रह्मआ जाहैबाय बे चिरां आरो क'क्राझारनि माने गार्जेन मन्थ्रि आरोखि बेखौ नायगोन बियो दा आसाम गभर्नमेन्टनि बे इउजि ब्रह्म मन्थ्रिया बोरै बिटिसिआवसो गार्जेन मन्थ्रि जाबाय बेखौलाय अब्ला बिटिसिनि बे माने इएमटिएमफ्रा जेबो पावार गैला नामा बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जेबो पावार गैला नामा बिटिसिआ बुंनांगौ जेबो गैला नामा बिटिसिआ पावारा मा थांखो दा मोनसे बिराद गिदिर कुइसन बे जोंनि थाखाय बिराद चेलेन्ज बे जोंनि 6 सिड्युल बिटिसिखौ लाखिनायनि दा दिनै बिनि बादैबो जोंना माने माबाखौ बाक्सा आरो तामुलपुराव हरबाय जयन्त मल्ल बरुवा दा जयन्त मल्ल बरुवाखौ बाक्सा तामुलपुराव हरबाय देख नायदों जयन्त मल्ल बरुवा दा दिनै जोंना क'क्राझार चिराङाव उरखावग्रा ब्रह्मखौ हरनायखाय उरखावग्रा ब्रह्म बिराद रंजानो हागौ खुसि जानो हागौ बा बिनि सांग' फांग'फ्रा बेजों थाबायग्रा पार्टि मानसिफ्रा बर' मानसिखाय बिराद फुरथि मोननो हागौ
खिन्थु नों बर' मानसि हरदों होननानै बोरै फुथिमोनो नोङो बर' मानसिया थाबाय थानाय नङा गावबुरा ब्रह्म गैयाब्ला सोराव फैगोन आरो स्टेट गभर्नमेन्ट नों मानो हरदों फालाय नों बर' जा मा जा नों ट्राइबेल जा जेबो खोथा गैया बेयाव राल माने माबाया रुल खालाम मोना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय खुनु मन्थ्रि फैमोना बेयाव जोंनो जों सासन खालामनांगौ जोंनि गभर्नमेन्ट बियो जोंनि माने ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बे बिटिसिआ जोंसो सासन खालामगोन बेखौ जोंनि अबेबा स्टेट गभर्नमेन्टनि मन्थ्रिया फैनानै जोंखौ सासन खालामनो हाया दा बे दिनै उरखावग्रा ब्रह्मआ थानायाव खुसि जाबाय खिन्थु बायाव जयन्त मल्ल बरुवाखौ बाक्सा तामुलपुराव हरबाय मा जागोन बियो गोसोबादि दिनै सालायनोसै मालाय दा थांदो बिनि खिबिखौ दागिजोबदो जोंनि इएमफ्रा जेबो खामानि गैला दा बेफोर आरो लोगोसे नों उदालगुरि हरदों माने बिजु हाजरिका उदालगुरिनि माने गार्जेन मन्थ्रिया जाहैबाय बिजु हाजरिका मा थाखो जोंनि बिटिसिआव दिनै आसाम गभर्नमेन्टआ सासन खालामजोबब्ला बिटिसिआ सेस दा जों दिनै बे बाथ्राखौ बुंगासिनो दं दिनै बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव दिनै बिटिसिआ जोबगासिनो दं फोजोबनो लाबाय जों बे बाथ्राखौ बुंगासिनो दं जोंनि खिन्थु दैदेनगिरिफ्रा दिनै बुजियाखै बुजिया सोमजिया बिटिआरानो बिराद गिदिर बिटिसिआ जोब्बाय होनलादों बिटिसिआ बोरै जोबनांगौ बिटिसिआ 6 सिड्युलजों दानाय पार्लियामेन्टआव बेखौ आयेन पास खालामनानै लाबोनाय बियो नों बिनि दारि खमाखौबो नों सोलाय हाया बिटिसि दारि खमाखौ नों बोरै बिटिसिआ जोबनांगौ नोंनि बिटिसिआ जोबनाय मिन्स नोङो नोंनि 6 सिड्युला जोब्बाय नोंहा नों बिटिआर लाबोनाय मिन्स नोंहा खुनु बेयाव जेबो गैया बिटिआराव नोंहा खुनु माने आयेनजों नों बे बिटिआरखौ माने बानायनाय जायाखै इन्डियान कन्स्टिटिउसननि खुनु प्रभिजनजों बे बिटिआरखौ बानायनाय जायाखै गथे बे बिटिआर माने नों बिटिसिखौ सेस खालामबाय बिटिसि सेस जाबाय माने 6 सिड्युला जोब्बाय दा बेखायनो नैबे जानाखि जे अर्डार जादों बे अर्डारा खोब दुखुनांथाव जों बेखौ निन्दा खालामो आरो बेखौ जों अपोज खालामो स्ट्रंलि आरो बेखौ जों बयबो आफादफ्राव अपोज खालामनांगोन आरो बिसेस करि प्रमद बर'मोना दिनै बेयाव माने गभर्नमेन्टनि सामसा जानानै थानो नाङा बेयाव बिसोर माने बिजेपिनि मोनसे एलाइट मोनसे सरकार होननानै जे जातिनि बे अलखद टाइमाव जातिनि सेन्टिमेन्टखौ बादनानै बे पावारखौ लाखिनो थाखायल' सिन्था खालामब्ला बे अफिसार नाङै खिन्थु जातिनि बे बिटिसिआ हाजार हाजार बर' फिसानि थैनि बिनिमयाव थै बावनानै दानाय बिटिसि बेखौ जुदि जों दिनै सिफायनांगौब्ला सावनांगोन हारिनि सावनांगोन दिनै बे टाइम खथ' मानसि थैबाय खथ' माने बिधवा जाबाय रान्दि जाबाय खथ' माने मावग्रा फिसा जाबाय दा दिनै बेफोरनि अफिसाबो मानो नाङा नांगोन निसय नांगोन दा दिनै बेनि थाखाय दिनै बे जे बिटिसिखौ सिफायलांदों बेखौ जाहाथे होबथायो आं बेखौ खावलायो प्रथम बिटिसिनि जेनाखि अथरिटिफोर बिसोर बेखौ होबथानांगौ आरो जोंनि आफादफोर दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद दं बिसोरबो दिनै गभर्नमेन्टनि बे सामसा जानानै थागासिनो दं दिनै जों जानबोयो गभर्नमेन्ट देवानि खालामनायखौ दोननानै गभर्नमेन्टखौ दिनै नारसिननांगौ बेखौ खालामनो मोना आरो जों बर'नि जेसेबां आफाद दं ओंखारबोनांगौ बे मोनसे थैनाय थांनाय बाथ्रा बेयो हारिनि एक्जिस्टेन्सनि बाथ्रा बेखौ माने बयबो माने आवगायबोनांगौ जोंनि एमएलएफ्रा बुंनांगौ एमएलएफ्रा मा थांखो मानो सिरि बेथ' 30 थारिखआवनो अर्डार होनाय बियो 30 थारिखआव अर्डार होनायखौ बिसोर मोनाखै नामा दिनै मानो फंसे खोथा बुंजाया जोंनि एमएलएफ्रा बोरै अफा थांखोबालाय 30 सेप्तेम्बराव अर्डार होयो नै बावथ्राखै एखेबारे सेन्टार दा जोंनि एमएलएफ्रा जुदि जेबो बुङाब्ला सिरि थायोब्ला मानो थाखाय एमएलए नोंसोरो मानो थाखाय नोंखौ रायजो राजाफ्रा एखेबारे बिराद माने खस्थ' खालामनानै भट होनानै देरहादों मानो बुङाखै आं बिनि गेजेरावनो आङो दिनै बिश्वजित दैमारिखौ धन्यबाद लुबैयो बिथाङा सासे स्पिकार माने कन्स्टिटिउसनेल मोनसे पार्सन बियो कन्स्टिटिउसनेल दा बेबायदि मानसियाबो दिनै जेबो बुंनो मोन्थाय गैयाब्लाबो खिन्थु बियो गावनि माबाखौ सियार गंसे दोनथुमनानै बियो नै जातिनि सेन्टिमेन्टखौ दानानै दिनै स्टेट गभर्नमेन्टनो मोनसे चिफ मिनिस्टारनि सिटि लिरदों बिनि सिटिखौ जों मोनबाय माने बिश्वजित दैमारिया चिफ मिनिस्टारनि सिटि लिरदों जे बे रोखोम खालामोब्ला माने 6 सिड्युलनि प्रभिजनखौ सिफायनाय जागोन आरो बे 6 सिड्युलनि प्रभिजनखौ सिफायबा अननाय जागोन बिदि खालामोना बे बिटिसिआ गाव रुल खालामगोन जुदि नांगौब्ला गावसोर माने ब्लक लेभेल माबायाव दागोन गावसोरनो बेखौ बे लिरना होदों आरोखि मोजां बाथ्रा जादों आं बेखौ धन्यबाद होयो आरो बेबायदि स्पिरिटजों ओंखारबो सोलों जों लिडारफ्रा ओरैनो देवानि खालामबाय थानानै लाब गैया बे पार्टियाव हाबलाय बे पार्टियाव हाबलाय नांलायबाय थानाय गावजों गाव हाखा खुन्दा गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनाय मोनसे मोजां बाथ्रा गैयै बेबायदि अगियान मानसिफोरखौ जों दिनै खोनासंनो बाथ्राबाय बेफोरखौ बुं बेफोर थरख' जा मानो माने बिदि अर्डार होदों आसाम गभर्नमेन्टआ बेखौ बुं दिनै रायना आसाम गभर्नमेन्टखौ जोंखौ दिनै एथ' गाज्रि गाज्रि खोथा रायो जाय जाथिनि खोथा बुंग्रा बिसोर उल्था फाल्था बिराद गाज्रि गाज्रि खोथा बुङो खिन्थु दिनै बेबायदि एथ' गाज्रि अर्डार होबाय बेखौ बुंनो थाखायबा दिनै खुगा गैया सिरि दा आं खावलायो दिनै बयबो जाहाथे माने बुङो बिटिसिआ 6 सिड्युल
आरो बे सिक्सटिफोरखौ जोङो सिफायनाङा नस्थ' खालामनाङा जोङो सेपारेटनि उनाव बे इउनियन टेरिटरिनि उनाव बे सिक्सटिफोरानो जोंनि ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बेनो जोंनि सेपारेट स्टेटनि रायजो बादिया गथिखे जों बेखौ जोङो दिनै लाखिनांगौ आरो जोंहा बे मोनसे थिलेबलेब मोनसे रायजो जाखाबाय जा बुंनो थाङोब्ला नोङो मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ लानानै जों बाउन्डारि टाउन्डारि होखाबाय जोंनो बे जोंनि रायजो बियो नोंसोर बेयावनो डेभेलप खालामना जौगा बेयावनो जौगा राव हारिमु बेयावनो जौगा रांखान्थियावबो जौगा बिदि होननानै जों दिनै बे सिक्स सिडुल आयेनजों जोंनो माबा हरनानै बे माने बिटिसिखौ हरदों दा गथिखे मोजां सालाय मोजां मावफुं जों बेखौ लुबैयो जाहाथे बेखौ सिफायनो जाहाथे गभर्नमेन्टआ माने बुद्धि खालामनो हाया सिफायनो हाया बेनि थाखाय जों जाहाथे सांग्रां जायो साग्रिद जायो आं बे बयखौबो आं दिनै आफादनि नेताफोरखौ खावलायहरो